এইবার जोङो BPF हान्जाया गोदान सरकार दानाय लोगो लोगो आसाम सरकारजों जों खोब सिरियास इस्युखौ लानानै रायज्लायदों। 5 बोसोरावबो प्रमद बर'आ जेबो मावनो हाखायाखै, बेहाथ' जिर'खा जेबो गैखाया। थांनाय BPF सरकारनि दिनावबो जोङो 15 बोसोराव जोङो सेस्था खालामदोंमोन, हायाखै, जाफुंसाराखैमोन। खिन्थु थांनाय 5 बोसोरावबो प्रमद बर'आ जेबो मावनो हाखायाखै, बेहाथ' जिर'खा जेबो गैखाया। CMआ जोंनो बिथोन होदों जे नोंथांमोना मोजां मोनसे नोंसोर बोरै लुबैयो बेबायदि मोनसे आयेन बानायनानै पास खालामनानै लाबो, जों बेखौनो अके खालामगोन होननानै बुंदों। दिनै फुंनि 10टायाव जोंना बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि BTCनि एसेमब्लि सानसेनि हाबाफारि लानानै जादोंमोन। बे एसेमब्लियाव जोङो सिरियास जोंनि स्पेसियेल सेसन जितु जादों बेनि सिरियास माबाया जाहैबाय जोंना एडुकेसन बिल लाबोनाय। बे एडुकेसन बिलखौ जोङो बहुद बोसोरनिफ्रायनो सेस्था खालामबोदोंमोन, जों हायाखै। थांनाय BPF सरकारनि दिनावबो जोङो 15 बोसोराव जोङो सेस्था खालामदोंमोन, हायाखै, जाफुंसाराखैमोन। खिन्थु थांनाय 5 बोसोरावबो प्रमद बर'आ जेबो मावनो हाखायाखै, बेहाथ' जिर'खा जेबो गैखाया। এইবার जोङो BPF हान्जाया गोदान सरकार दानाय लोगो लोगो आसाम सरकारजों जों खोब सिरियास बे इस्युखौ लानानै रायज्लायदों। CMआ जोंनो बिथोन होदों जे नोंथांमोना मोजां मोनसे नोंसोर बोरै लुबैयो बेबायदि मोनसे आयेन बानायनानै पास खालामनानै लाबो, जों बेखौनो अके खालामगोन होननानै बुंदों। बे हिसाबै जोङो दिनै जोंनि गेजेराव रायलाय होनलाय बे बिलखौ जोङो बोरै इन्ट्रडिउस खालामनो, बोरै लांनो, सात्र सात्रनि बा मास्टारफोरनि समस्या बा जिखिनि जाया LP स्कुलफ्रा आरम्भ खालामना आप टु 12 हायार सेकेन्डारि जुनियर कलेज 12सिम बेहाय बिराद समस्या दंमोन प्रभिन्सियेलाइज जायैयाव। दा बियो दिनै जोङो खालामनो हाबाय, जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो जोङो बेखायनो BTC सरकारनि जानानै बा BTCनि रायजो जानानै CM बिथांखौ जोङो कंग्रेसुलेसन हरदों, धन्यबाद हरदों। आरो भबिष्यतआव जोंनि गोबां माखासे समस्या दंबावो, बेफोराव जाहाथे हेल्प खालामो CMआ।